खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। हाजोआव लोगो खारिखरखौ लावथिजों बुग्लि बुथारदों। काजिरङायाव मैदेर साफारिखौ बेखेवबाय। बिफानि गाग्लोबनायाव फिसाज्लाया गोब्राब जखम। सिला फोथाराव गोबांथार बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरि हमदों। मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि सानस्रिजोंनो बर'खौ बुहुमाव सिनायथि होगोन बुंदों दिपेन बर'। बर' हारिखौ गेरेमसा महर होनाय आरो हारिनि जोबथा थांखिसिम आवगायलांनायानो एबसुनि थांखि बुंदों दिपेन बर'। बर'नि मुंदांखा देंखोगिरि इलिसानि जोनोमगिरि बिफा दिपेन बर'आ 53 बोसोराव रुंसारि जाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। हाजोनि अभयपुराव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। गावनि लोगोखौनो लावथिजों बुग्लि जिउ फोजोबदों। हाजोनि गंसे बेकारियाव जादों बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला अभयपुर ओनसोलाव थानाय गंसे रुटि बेकारिनि सासे मावफारिया गावनिनो लोगो मावफारियाखौ लावथिजों बुग्लि जिउ फोजोबदों। बबेखानि लोगो मावफारियानि गाग्लोबनायाव जाथायसालियावनो जिउ गोमानाय सुबुंखौ टनेश्वर देखा आरो बुथारग्रा सुबुंखौ उपेन खारि होनानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला टनेश्वर देखा आरो उपेन खारिमोनहा अभयपुरनि रुटि बेकारियाव जयैनो खारिखार खामानि मावोमोन। ओरैहाय बे जाथायखौ खालामनानै दायनिगिरि उपेन खारिया जाथायसालिनिफ्राय खारखोमालाङो। आरो मा जाहोननि थाखाय बे बुथारनाय जाथाया जालांखो बेनि जाहोनखौ बे खौरांखौ सुजुनाय समालागै मिथिनो हानाय जायाखै। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि पुलिसा जाथायसालियाव थांनानै टनेश्वरनि गोथै सहखौ बोखांहैयो आरो पस्ट मर्टेम आनजाद नायनो लानानै थाङो। बबेखानि बे बुथारनाय जाथायखौ बिथा खालामनानै बेकारिनि बिगोमा नयनज्योति ठाकुरियाखौ पुलिसा जेरा खालामदों आरो दायनिगिरि उपेन खारिखौ संदानदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायारिफोरनि थाखाय बेखेवबाय मैदेर साफारि। काजिरङायाव दिनैनिफ्राय जागायबाय मैदेर साफारि। बिथोन होनाय बायदिब्ला काजिरङा नेशनेल पार्क खुंथाया दिनै गोहोरा आरो बागोरि हाग्रा ओनसोलाव दावबायारिफोरनि थाखाय मैदेर साफारिखौ बेखेवबाय। दिनै फुंनि 6 रिंगायावनो दोरोङारि मैदेर फुजा होनानै गोहोरा आरो बागोरि रेन्जआव काजिरङा नेशनेल पार्कनि डाइरेक्टर सनालि घोषआ मैदेर साफारिखौ बेखेवनानै होयो। दिनै गिबि सानखालिनो हादरनि आरो गुबुनारि दावबायारिफोरा मैदेर साफारिनि थाखाय बिहिर खालामफैनायखौ नुनो मोन्दों होननानै सुलुङाव फोरमायदों। नगाव जिल्लानि दिफ्लुआव सोमोनांथाव जाथाय। बिफाया फिसाज्लाखौ दानख्लाब सुख्लाब खालामनानै गोब्राब जोखोम जाहोदों। बिफानि गाग्लोबनायाव गोब्राब जोखोम जानाय लाइमोनखौ चिन्मय बरा होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला चिन्मय बराखौ बिफा सुसिराम बराया सुरिजों दानख्लाब सुख्लाब गोब्राब जोखोम खालामदों। बबेखानि बिफानि गाग्लोबनायाव गोब्राब जोखोम जानाय चिन्मय बराखौ गोजौ फाहामथायनि थाखाय नगाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव थिसननाय जायो। ओरैहाय बे जाथायखौ बिथा खालामनानै चिन्मयनि बिमाया फिसाय सुसिरामनि हेंथायै इटासालि पुलिस थानायाव एजाहार दाखिल खालामदों। बेनि उनावनो पुलिसा शिशुरामखौ नागिरनानै सार्च अपारेशन खालामदों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समालागै खारखुमानानै थानाय शिशुरामनि बागै जेबो गुमुर मोनाखै। बबेखानि नखरारि एना एनिनि थाखायनो बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाया जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। सिला फोथाराव सानफ्रोमबो बांगासिनो दङ ड्राग्स सोबनाय आरो आयेन बेरेखा ड्राग्स फालांगि। बेनि गेजेरावनो मंगलबार खालि हराव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसा हमनो हादों। सिला फोथार थाना साखाथिनि ससाइटियाव पुलिसा अपारेशन खालामनानै गोबांथार बिबांनि हेर'इनजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सिला फोथार ससाइटिनि थागिरि रामचन्द्र पाइटनि फिसाज्ला पंकज पाइटआ गोलाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा ड्राग्सनि गोसोम फालांगि मावबोगासिनो दङमोन। नाथाय स्रोद सुलुंनि रिपर्ट बायदियै पुलिसा सिग्रोमनानै गोबांथार बिबांनि हेर'इनजों लोगोसे पंकज पाइटखौ एरेस्ट खालामनो हायो। रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटीनि जाकिर खान मुंनि सासे सुबुङा रेलजों फैनानै ड्राग्स होफैयो आरो बेखौ गाव फाननांगौ होननानै पंकजआ
पुलिसनि सिगाङाव सिमान लादों। बबेखानि पंकज बाइटजों लोगोसे पुलिसा मोन 8 कन्टेनार 239 ग्राम हेर'इन, नोगोद 1 लाख रां आरो मबाइल फनखौ जब्द खालामदों। मख'नो गोनांदि पंकजल' नङा, जिल्ला फोथाराव गुबुन ड्राग्स फालांगिरिफोरबो दङ आरो ड्राग्सनि फालांगिखौ मावगासिनो। दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि 81थि जोनोम सानखौ दिनै बिथांनिनो आंगो गामि खख्लाबारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि गोथार आर'जखौ जागायनानै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। फिरफिला बिरहोनायजों लोब्बा लाखिनानै सुंद' बिबुंथियाव एबसुनि गायसनगिरि आफादगिरि बानेश्वर बसुमतारीया हारिनि फारसे होलांनाय बिहोमानि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो दिपेन बर'आ। बेजों लोगोसे मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि सानस्रिजोंनो बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होगोन होननानैबो दिपेन बर'आ बुंथियो। बेनि उननि हाबाफारि बायदियै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनिनो आंगो बिसि पुलिसरि सर्गेयारिया। बबेखानि बानेश्वर बसुमतारीनि जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि गबिन्द नार्जारि, बारग' एमएलए एमसिएलए मन्टु बर', बारग' एमसिएलए अनिप सर्गेयारिजों लोगोसे ओनसोलनि गोबांसा सानसुमै आरो फरायसाफ्रा बाहागो लादोंमोन। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव महकुमा थाखोआव खुंनाय बर' दैदेनगिरिफोरनि ज' खन्थाइ 2023खौ सालबारि महकुमानि सिङाव थानाय सालबारि आनसलिक बाथौनि नब्लांनिफ्राय जागायजेनबाय। बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया मासि लानानै दैदेननाय बिटिआर आरो बिकेडब्लिउएसि गावखुंथायनि गेजेरजों बर' माहारिखौ मोनसे गोख्रों हारि महरै दानाय आयदाखौ लानानै खुंनाय सावरायमेलखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव गुवारिया आरो मेलाव गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिपेन बर'आ हाबाफारियाव गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय आरो बेनि आथिखालनि थासारिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै बयनिबो माहारिबादखौ सिगाङाव दोननानै बावसोमनायनि जाउनावसो बर'नि मोनफ्रोमबो गोरोबथायानो महर मोन्दों होननानै बर' हारिखौ गेरेमसा महर होनाय आरो हारिनि जोबथा थांखिसिम आवगायलांनायानो एबसुनि थांखि होनानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों रोखायै बुंथियो। दैदेनगिरिफोरनि ज' खन्थाइयाव महकुमानि बेन्दोङाव थानाय एबसुनि आगुनि बिबानगिरि, बर' थुनलाइ आफादनि बारग' बिबानगिरि, बारग' बिएलटि, बारग' एनडिएफबि, बारग' भलन्टियार फर्स आरो आथिखालनि गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादफोरनि बिबानगिरि आरो सानसुमैफोरा मैखोमै बाहागो लायो। उदालगुरि जिल्लानि भेरगाव महिलापारा गामिनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि महरै बयजोंबो मिथिजानाय इलिसा बर'नि जोनोमगिरि बिफा दिपेन बर'आ दिनै फुंनि 8:30 रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला माखासे सान सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामजों जुजिनानै जिएमसिएचआव फाहामथाय लागासिनो दङमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दि दिपेन बर'आ दिनै फुंनि 8:30 नखरनि बिसि आरो फिसाजोखौ गोसोआव दाव-दाव होनानै जोबथा हां लायो। देंखोगिरि इलिसा बर'नि जोनोमगिरि बिफा दिपेन बर'नि रुंसारि जानायाव भेरगाव जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।